이게 봐서 딱콩노 승날린도 딱뭐 하이브 딱라이 이제 सरकार हाइमानि यागुला हाय थाइजु चारारक गय चारारक मांगै बाहायबो बन बखावो फिलिं फाइ दंखा बनो जों ताबो खनायनि बन खोक्तैनो बखावो लिं फाइमिनि तो बिलाखिन बिजेपि सरकार तो बिलाखिन हामबाय मारगो गयबो नाबाय मालिया थाइजुबो नाबाय मालिया लेबुबो नाबाय मालिया आसक दरखे बिजेपि सरकार सिन मांगै खानाय सिनिति पर सारनो लागे इगे ताखोक्ते गायसे कक बै तो गोबां मननो कमेन्ट खायनाय जे ताबो बीजेपी सरकारक थाइजु चारारक बाय गय चारारक बाय खलायगै बुट नागानि बांदै दंगो हुनै अमते हेरो खलायगै बै गोबां मन कमेन्ट खायि मान के नुबर न तमाहि जवाब रनाय किसा सायखना दे हाकि कमन रनाय रंखे कमेन्ट खायनाय रंखे बरखे बर बिसिनि काहिनी नसियाखौ सिनि साधारण थाइजु रनो सासो दरखे ब एदिसिगो तिब्रामथा सरकार सिन दंख हाइफासि तिब्रामथा एदिसिगो सरकार तिब्रामथा खसि हाइफासि हाकि बाग नमो हंके যদি যে এদিশে হবো বিজেপি সরকার ফাইকান কে হার লিঙ্কা করনা सुना women